हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे गोजोनथार रादाब ओंखारना फैदों जोंहा इन्डियान पोस्ट अफिसनिफ्राय आरोबाव साख्रि ओंखारना फैबावदों दै दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोना भिडिअनि थामनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ जोंहा बे इन्डियान पोस्ट अफिसनिफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गुरै खावलायहरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लाखिबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हाबाय थागोन दानिया जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ माला ओंखारना फैदों आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा एडभार्टाइजमेन्टआ मैयासो ओंखारना फैदों दै मेनि 20 थारिख मैयासो जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय दा नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ नायनो हागोन दानिया फैदो जोंहा मा साख्रिनि नामनि थाखाय जोंहा बे माबाया फैदों रिक्रुटमेन्टआ फैदों बेखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा साख्रिनि नामा जाहैबाय ग्रामीण डाक सेवक GDS ब्रान्च पोस्ट मास्टार ओमफ्राय मोनसेया दङ एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार बिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया ओंखारना फैदों दै दा जोंहा अनलाइन एप्लाइ मालानिफ्राय जागोन ना जोंहा अनलाइन एप्लाइया गाबोननिफ्रायनो स्टार्ट जानो थांगासिनो दङ जोंहा 22 मे गाबोन अनलाइन एप्लाइया स्टार्ट जागोन बिनिफ्राय जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जुननि 11 आव जोंहा अनलाइन एप्लाइया जोबफैगोन आरो बेजों लोगोसे जुदि नोंथांमोननि बे एप्लिकेसन फर्मआ माबाफोर प्रब्लेम जायोबा जेनेबा गोरोन्थिफोर जाफ्लाङोबा नामफोर होनायाव अब्ला नोंथांमोना कारेक्सनबो खालामनो हागोन 12 जुननिफ्राय 14 जुननि गेजेराव नोंथांमोना गावनि एप्लिकेसन फर्मखौ नामफोरा गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा एबा एड्रेसफोर होनाया गोरोन्थि जाफ्लांदोंबा नोंथांमोना एडिट खालामनो हागोन दानिया फैदो जोंहा ब्रान्च पोस्ट मास्टार जोंहा फार्स्ट भेकेन्सि नामा बेमोन BPM होननानै सर्ट फर्माव बुङो ब्रान्च पोस्ट मास्टार बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 12,000 निफ्राय जागायजेननानै 29,380 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बिनिफ्राय एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 10,000 निफ्राय जागायजेननानै 24,470 सिम नोंथांमोना सेलारिखौ मास मोनसेयाव मोननो हागोन बे जाहैबाय जोंहा सेलारिया दानिया आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बावदो जोंहा बे जबनि प्रफाइलखौबो होनानै दोनदों जेनेबा ब्रान्च पोस्ट मास्टार साख्रिनि थाखाय नोंथांमोननि जब प्रफाइला माबायदि मा खामानिखौ नोंथांमोना मावनो नांगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों बे बारा गोनां नङा बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै नायफिननो हागोन आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टारनि थाखायबो एखेयानो होनानै दोनदों जब प्रफाइला माबायदि बेखौ बेहाय लिरनानै होदों बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै नायफिननो हागोन मा मावनांगोन मावनाङा बेखौ बेहाय लिरनानै होदों दानिया फैदो जोंहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोननि फार्स्टआवनो बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों मिनिमाम बैसोआनो जाहैबाय माने 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय जागायनानै 40 बोसोरनिसिमा नोंथांमोना गासिबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा आरोबाव जोंहा मोनसे रिलेक्सेसन होनाय दंबावोसो SC ST नोंथांमोना 5 इयार्सनि उपार एजनि रिलेक्सेसन मोनगोन अब्ला नोंथांमोना हमना लादो 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 45 बोसोरनिसिमा गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नों हिनजावसायानो जा हौवासायानो जा बे जाहैबाय जोंहा नोंनि बैसोनि बेलायाव दानिया फैदो जोंहा क्वालिफिकेसन मेन खोथायानो जाहैबाय नोंनि एडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंनि फरायनाया बेसेबां जानांगोन बेफोर साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोननो सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेसन पास जानाय जानांगोन माने नोंथांमोना 10 स्टान्डार्ड माने मेट्रिक पास जानायखौ जानांगोन नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन दै बेखौ बेहाय होदों बिनिफ्राय मेथामेटिक्स आरो इंलिश साबजेक्टआथ' थाखाय बे कम्पालसरि साबजेक्ट थानांगोन होननानै बेखौ बुंदों जोंनियाथ' बांसिन मा जायो आसामनिया बांसिन कम्पालसरि साबजेक्टआनो जाखायो मेथामेटिक्स आरो इंलिशआ दा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा मेट्रिक पास जानाय जानांगोन बेखौ बेहाय नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा बेहाय लकेल लेंगुवेजआव नोंथांमोना फरायनाय जानांगोन होनदों आरो लकेल लेंगुवेजआव फरायनाय जानांगोन माने नोंथांमोना बर'आ जोंना बे बिटिआर एरियायाव मा जागोन लकेल लेंगुवेजआ बर' जागोन बिटिआरनि बाहेरायावबा जोंहा मा जागोन लकेल लेंगुवेजआ बर'बो थागोन आरो बेजों लोगोसे आसामिसबो थागोन बेखौ बेहाय बुंदों आरो दानिया फैदो जोंहा आदार क्वालिफिकेसन कम्पिउटारनि नोंनाव नलेज थानांगोन ना कम्पिउटारखौ नोंथांमोना मिथिनाय जानांगोन साइक्लिंनि नलेज थानांगोन साइकेल सालायनो रोंनाय जानांगोन बेफोरखौ बेहाय बुंदों आरो एडुकेट मिन्स अफ लाइभलिहुड नोंथांमोनाव क्वालिफिकेसन थानांगोन बेखौ बेहाय बुंदों बे माखासे एक्सट्रा कारिकुलामनि एक्टिभिटिसनि थाखाय बेखौ बेहाय लिरनानै होदों दा बेहाय जोंहा माखासे रिजार्भेसनबो भेकेन्सि थागोन जेनेबा जोङो SC ST OBC बिथांमोननि थाखाय जोंहा माखासे जेनेरेल केटेगरिनि अनगायैबो जोंहा माखासे आरो रिजार्भेसनाव भेकेन्सि थागोन होनदों SC ST OBC EWS PWBD केटेगरिनि थाखाय बेखौ बेहाय लिरनानै होदों दा बिनिफ्राय जोंहा बेहाय माखासे नोंनि डिसेबिलिटिफोरनि थाखायबो माखासे भेकेन्सि दङ नालाय बेखौ बेहाय डिसेबिलिटिसनि माखासे केटेगरिस होदों नोंथांमोना बेफोरखौ बेहाय फरायनानै नायफैनो हागोन दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ मालानिफ्राय जागोननो जोंहा अनलाइन एप्लाइ गाबोननिफ्राय जागोन दा बेखौ नोंथांमोना बहा थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो खोन्थाहरगोन जोङो www.indiapostgdsonline.gov.in बेहाय थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोननो गाबोननिफ्राय बेखौ बेहाय बुंदों
दानिया फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय सिलेक्शन क्राइटेरिया नोंनि बे सिलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन बेखौ दायो खोन्थाहरनो सानदों जोंहा बे डाइरेक्ट अनलाइन एप्लाइ खालामनायनि उनाव एसे समनि उनावनो मेरिट लिस्ट ओंखारगोन मेरिट लिस्टआ मायाव जागोन नोंनि बे मेट्रिकनि पार्सेन्टेजखौ नायनानै बिथांमोना मेरिट लिस्टखौ हगारनाय जागोन बेहाय जेबो एग्जाम आरि बेफोरबायदि जेबो जाया मात्र नोंनि बे मेट्रिकनि पार्सेन्टेज एबा मार्क्सखौ नायगोन बिथांमोना माने सिस्टेमा डाइरेक्ट जेनेरेल खालामगोन बिनि उनाव जुदि नोंनि नामा फैयोबा मेरिट लिस्टआव अब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन बेहाय जेबो एग्जाम बायदिसिना बेफोरबायदि जेबो जाया बेखौ नोंथांमोनसिम आं गिबियावनो खोन्थाहरखानाय जाबाय आरो दाख्लैबावसो जोंहा साख्रि ओंखारना फैगारदोंमोन इन्डियान पस्ट अफिसनिफ्राय जायनि रिजाल्टआ दासान्दि ओंखारगासिनो दङ दाख्लैबावसो थार्ड मेरिट लिस्टआ ओंखारना फैदों इन्डियान पस्ट अफिस जिडिएसनि थाखायनो आरोबाव बेयो जोंहा गोदान भेकेन्सि बाव दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय गासिबो बे साख्रिनि थाखायबो दासान्दि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दा बे माखासे ग्रेड सिस्टेमनि बागैबो खोन्थादों जेनेबा मेट्रिकआव माखासे बेलेग बेलेग स्टेटनिया ग्रेड सिस्टेमबो जायो माखासेना माबा मार्क्सनिबो जायो पार्सेन्टेजनिबो जायो बेफोरखौ बे लिरनानै होदों बेफोरखौ नोंथांमोना बेहाय आरामसे फरायनानै नायफिननो हागोन दा भेकेन्सिनि बागै एसे नोंथांमोनसिम आं बेहाय खोन्थाहरनो सानदों दे आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा जेनेबा नोंथांमोना सेलेक्सनाव मेरिट लिस्टआव फैनाय लोगो लोगो नोंनियाव माने SMS हरगोन बिथांमोना जेनेबा नोंथाङा बबेयाव थांनानै जइन जाहैनांगौ एबा डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ बबे अफिसाव थांनानै खालामहैनांगौ बिनि बागै बिथांमोना कमिउनिकेसन खालामहरगोन नोंनो वाट्सएप नाम्बार मबाइल नाम्बाराव नोंनियाव माबाखौ SMS खौ हरगोन बिथांमोना दा बिनिफ्राय दा बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिनो हाबाय दानिया फैदो जोंहा माबाया गासै भेकेन्सिया बेसेबां थागोन भेकेन्सिया जोंहा 10,000नि बारा थागोन आं बेखौ नोंथांमोनसिम खोन्थाहरनाय जाबाय मानो होनोबा दा बेहाय मेनसन खालामाखै जेनेबा बबेनि जायगायाव एबा बबे बे पस्ट मास्टारनि थाखाय बेसेबां भेकेन्सि दं एसिस्टेन्ट पस्ट मास्टारनि थाखाय बेसेबां भेकेन्सि दं बेखौ बेहाय बिथांमोना खोन्थाहराखै जायखिजाया बिथांमोना अनलाइन एप्लाइआथ' जोंहा गाबोननिफ्रायनो स्टार्ट जागोन नालाय दा बिथांमोना गाबोनसिमहालागै बे माबाखौ भेकेन्सिया बेसेबां दङ बिनिखौ बिथांमोना खोन्थाहरनो हागौ आरो रिजार्भेसनाव जोंनि थाखाय बेसेबां भेकेन्सि थागोन ST फोरनि थाखाय बेखौ बेहाय खोन्थाहराखै भेकेन्सिनि बागै दा बेहाय डिटेल्सै खोन्थाहराखै आरो जेनेबा टटेल भेकेन्सिया बेसेबां थागोन बेखौ दासिम खोन्थाहराखै नाथायबा खोनानाय बायदिबा जायखिजाया 10,000निबो बारा भेकेन्सि थागोन आं बेखौ नोंथांमोनसिम खोन्थाहरनाय जायो दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन भेकेन्सिनि बेहाय डिटेल्सखौ होथ'वाखै दे आपडेट जाथ'वाखै जेब्ला आपडेट जायो गाबोन आं नोंथांमोनसिम भिडिअ बानायगोन आरो माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोनसिम गाबोन भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोनसिम मिथिहरनाय जायो बे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पासनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय सिलेक्सन प्रसेसा जोंहा नोंनि बे मेट्रिकनि पार्सेन्टेजनि सायाव जागोन दे मेट्रिकआव जुदि नोंथांमोना मोजां पार्सेन्टेज एबा मार्क्स मोननानै पास जादोंबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय सिलेक्सनखौ जानो हागोन जेबो एग्जाम जाया दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन फुल एडभार्टाइजमेन्टआ गाबोन फैगोन आं बेखौ नोंथांमोनसिम बुंहरनाय जायो मानो होनोबा जोंहा गाबोननिफ्राय अनलाइन एप्लाइ स्टार्ट जागोन बेसेबां भेकेन्सिया टटेल बेसेबां थागोन आं बेफोरखौ गाबोन नोंथांमोनसिम खोन्थाहरगोन बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ गोख्रैनो मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों